channel लोगोफोर जिउआव बेरायफैदोंमोन आरोना जा मानसि जाखायोना स्टुडेन्टफोर लाबोदों थिखोनानो आदार जागासिनो नोगोद मानसिखा लोगोफोर नोगोद मानसि जादों क्रिसमासनिबो जादों खोमा जों दाखालि नायफैला गैयामोन बे रागा जोंदों नै गाइसमोन गोदोनाय आनायावहाय दाग्ल' दिन्दाय जालायो जा रागा जोंबाय फार्स्ट मानसियानो मानसिनो ओरैबायदि आयौ गसंना जागौमोन ना नायगौमोन बैलाय मासे इडली తెచ్చియొచ్చు అది बै गोजौआवबो दं स्लिम अमा बायदि बुस्थुआनो खुगा गोलावनो अयथासार मानसिखा लोगोफोर नै स्टुडेन्टफोरा साला हाद्रि खुजोब्बाय लोगोफोर नै आयो साफानो हाद्रिया आयो हाद्रि खुजोब्बाय दिनै क्रिसमासनि नामावहाय 25 आवहाय बेरायफैबाय आरोना ओमफ्राय दा मोनायावहाय गिर्जायाव थांनोसै ओमफ्राय दा दसे बेरायना लाबाय ज' फैदोंमोन मय खाजाजोबखौ मोनथिला गाव बादागाव जाजोब्बाय गान्दा नायनाय दा लोगोफोर मानसियाबो मानसि लोगोफोर एलिफेन्ट नैलाय नै आगड़े बा ओइला हनै गाइसमोन नुबायना नै लोगोफोर एलाय थाबायबोबाय नै आगड़े बा होननायखाय बिसोरो बिराद खोथा लायो नै ओइ जोंबो दंलाबायो गोबाङैनो दङ नै लोगोफोर माइसुर जुनि गाबदों होननाय हाथाय ओंखारलायनाय बैथ' इमान गिदिरखा नै दै लोंसिगोन खोमा ना एकदम मार्केटआ ओरैबायदि बिजि जानो हमदों हनै ओइयावथ' अयथासार बिजि लोगोफोर बेहाय नै मैदेर नायनानै ओंखारबोला जोब्बाय मैदेरा नैबो दोनदोंमोन नालाय नै जों बारस'बोबाय जों नै बेजों बारस'नानै फैबाय ओरैहाय नायलानानै फैग्राफोर गोजानो नोगोद मानसि जादों क्रिसमास नालाय जोंबो दिनैहाय ज' सुथि लाजोब्बाय आरो ओमफ्राय ओंखायनो ज' बेरायनो दिनैहाय खाबु मोनबाय इसोरनि अननायावहाय दा नायलांबाय था लोगोफोर जा हायो देखायनो नाजालांनोसै ससेब्लाबो हाग्रानि बोरमानो लोगोफोर नै जा दुस्थ' जा दुस्थ' नै बे गंगोना आयु बारखोयो नै जोंनावलाय जोबो जमैनो बियो नै बे जा गिदिर नै बे लिडारनो बियो नै रायरायनो लाजिया बियो नै हेलौ जोंनि न'आव बिनि गं दङ दाबो आयु जों नुनायाखसै जों गंआबो दङ आयु
tes bunai tes Siapa mobil? Nah, sebenarnya. Orang naik nang thang lada ang naik slide lah nek ini last day lagu full ada bedong anai satta dong tebra nebe dekat mansnya you student kelaran tuh Orang ini fiber punya, orang ini fiber punya. Hah? Asam. Semua baik kalau ya Korean ni nama nak yang kuai. Korean ni nama nang den. Ana saya lagu for ini try. Penalas saya video. Ngelada deh, mama zuna nuka lagu for. So guys. Video apa biar nanti saya lagu pada yang mana jadi video kena nanti masa mana nanti like, comment, share, kalau channel aku dan subscribe kalau bye.